মসজিদ ঠিক আছে দে मर्निं लोगोफोर बे समाव आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बे फुंनि मुगायाव जासिहरबाय थ' बे समावहाय आं नोंथांमोननि गेजेराव मानो भिडिअ लाबोबावखो बे फुंनि मुगायावहाय बे भिडिअनि खारना जाहैबाय गोबां मानसिया बुंदों दि एड्रेसा बहा गामिया बहा आरो मबाइल नाम्बारा बहा लोगो मोनगोन आङो बेखौ बहा लोगो मोनगोन बेबायदि गोबां बाथ्राफोर बुंदों आरोना माने जेनाखि आङो बे साइनासनि खोथा रायलायदोंमोन आरोना बै भिडिअ मोनसेयावहाय आरो भिडिअ होदोंमोन बे भिडिअआवहाय गोबां मानसिफ्रा सोंदों आरोना जानांगौ गोबां मानसिफोरहा बे बेमारा दं आरो साइनास होननाया थ' बिनिखायनो गोबां मानसिया कमेन्ट्स खालामदों आं बुंदोंमोन बे कमेन्ट्सआवहाय नोंथांमोननि नाम्बारखौहाय होनानै हर आरो आं बे नोंसिनि नाम्बारखौहाय आङो कल खालामनानै आं नोंसोरखौ लेंहरगोन होननानै बेबायदि आरोना आंनो नाम्बारखौ हरबानो आं नोंसोरखौहाय खोन्थाना हरगोन होननानै बुंदोंमोन आरो एक्सुवेलि नाम्बारखौ दाहो होननानै बुंदोंमोन नालाय प्राइभेटसो नालाय नाम्बारफ्रा थ' बिनिखायनो नाम्बारखौ दाहो होननानै बुंदोंमोन आरो दा मोनसे नाम्बारखौ होनो हायो आरोना बे नाम्बारखौ आङो होसिगोन नोंथांमोना कल खालामबानो मोनगोन बे नाम्बारावहाय नोंथांमोना कल खालामनो हागोन आरो कमेन्ट्स खालामनाङा वाट्सएप खालामनाङा डाइरेक्ट माने कल खालामबानो जाबाय आरो सोंहरबानो जाबाय ओमफ्राय आङो आरोबाव एड्रेसखौ खोन्थानो सानदों एड्रेसा जाहैबाय गसाइगावनि सिङाव थानाय कुसुगावन ना कुसुगावन होननाय आरोना गसाइगावनि सिङाव थानाय कुसुगावन बे जायगायावहायनो आरोना UN खाथियावनो बिथांनि न'आ ओमफ्राय नोंथांमोना बेयावहाय फैनो हागोन आरोना नाम्बारखौ लानानैहाय नोंथांमोना कल खालामनानै फैनो हागोन आं नाम्बारखौहाय होसिगोन नैबेनो बे गोजौआव दोननायानो बेनो नाम्बारा बेयावहाय नायबानो जाबाय बेयाव कल खालामबानो जाबाय SMS दा खालाम हो SMS दा खालाम ओमफ्राय वाट्सएपआवबो SMS दा खालाम डाइरेक्ट कल खालामबानो जाबाय नोंथांनो जुदि नांगौब्ला जानांगौ SMSबो नाया आरो वाट्सएपबो नाया जानांगौ ना बिनिखायनो नोंथाङा सिदा कल खालामबानो जाबाय अब्ला नोंथाङा मोनगोन आरो थ' माखासे बाथ्राखौहाय खोन्थाखांनायनि उनाव माखासे प्रुफखौबो खोन्थानो सानदों आङो जेनाखि आङो माबायानो जाहैबाय नै 12 दिनानो जाहैबाय 12 दिननि उनावनो आंनि बे गन्थङा जेबो माने माथेलाबो जेबो बेयावहाय डिस्टार्ब गैला नैबे मोनसे आरोना आंनाथ' मोननैबो नालाय नैबे मोनसेया जेबो थाबथेलाबो जेबो डिस्टार्ब गैला ना सानाय ना माबा मोनसे थाबथाबाय थानाय बिदि दिगदार होबाय थानाय बै मोनसे फिथरा दिगदार होबाय थायो बे फिथराथ' गैखालानो ओमफ्राय गैयाब्लाबो माने गगा मोनलुबाय थायोमोन नालाय बे फिथरफ्रा थायोब्ला गगा मोनलुबाय थायो टाइट जाबाय थायो बन्द जाबाय थायो आंनिया आं प्रुफ होनो हायो आंनिया जेबो गैला नै माने बियो जेबो दिगदार गैला आरोना थ' बेबायदि आरोना थ' बिनिखायनो नोंथांमोनहा जुदि दङब्ला बेखौ फोसाबनानै लानो थाखाय नाजा आरोना जाहाथे नोंथाङा बिनिफ्राय मोनसे सोखाजानायखौ मोनो जुदि नोंथाङा सोखाजायाब्ला बे टनसिल जालांनो हागौ टनसिल माने थायरड जायोब्ला नोंथाङा लाइफ टाइम मुलि जानांगोन आरोना थायरड जिनिसा बे हामनो रोङा आरोना थायरडा मालाबाबो हामा जोंहा फादारना जाबाय थायरड जाबाय बियो सिगांहाय टनसिल जादोंमोन ओमफ्राय टनसिल जानानै बेबायदिनो थायरड जालांबायना लाथा गबाय थायो आरो खदैया ओमफ्राय खर' साबाय थायो बिराद खर' सायो ओमफ्राय डिस्टार्ब जायो आरोना गन्थङाबो डिस्टार्ब जाबाय थायो गारमा डिस्टार्ब जायो सायो बेबायदि आरोना थायरड जाबाथाय आरोना ओमफ्राय थायरडनि मुलिखौ सब समाय जाबाय थानांगोन आरोना नोंथाङा माने कन्टिनिउ जाबाय थागोन लाइफ टाइम जानांगोन आरो जुदि थायरड जायोबा थ' बिनिखायनो नोंथाङा जुदि दङब्ला नोंथाङा सोखानानै लानाया बिराद इम्परटेन्ट बेयो मोनसे आं भिउस मोननायनि थाखाय खालामाखै आं रिकुवेस्ट खालामनायनि थाखायसो खालामदों भिउस मोननायनि थाखाय आं बेबायदि भिडिअखौ लाबो आरोना आरो आङो नागिरखायाखैबो आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला आरो बे भिडिअनि जुगिदि नोंथाङा मिथिबायब्ला बेल' नङा बे रजानाव आं फैनो थोनथारदों बेखौ होनाखै नाथाय नोंथांमोना दस्रायावबो जुदि हामनाय मोन्दोंब्ला जुदि प्रुफ मोन्दोंब्ला नोंथांमोना बेखौ फाहामनानै ला जाहाथे नोंथांनि देहायावहाय जेबो असान्थि आरो मोनसे टेनसन गैयै नोंथाङा न'खर जिबनखौ खांनो हायो बे थायोब्ला नोंथाङा ना जानो ना लोंनो ना मावनो गोजोनो बेनिखायनो नोंथाङा बेखौहाय फाहामनानै लायोबा नोंनि थाखाय एसे असान्थिनिफ्राय नोङो सान्थि मोननानै नोङो न'खर खुंनायाव एबा नोंथांनि खामानियाव गोसो होनानै नोंथाङा मावनो हागोन आरो बे टेनसन होगोन
बे समस्या होगोन आरोना गन्थंनि बेमारा थायोब्ला थ' बेनिखायनो नोंथाङा नाजादो बेखौ फोसाबनानै लानो थाखाय आं बेयाव फैथारनो थिनाखै नोंथांमोना दस्रायावहायबो जुदि दङब्ला फाहामनानै लाबानो जाबाय बेल' नङा मुलिया गोबां मुलिफोर दं हामनायनि सोखाजानायनि बेनिखायनो दा स्पेसियेलि आं बे भिडिअखौहाय नोंथांमोना रिकुवेस्ट खालामनायखायसो आं होबाय जाय व्यक्तिफ्रा रिकुवेस्ट खालामदों भिडिअ लाबोबाव आरो एड्रेसखौ खोन्थानांगौ आरो मबाइल नाम्बार होनांगौ आरो बे होग्रानि जायगाखौ खोन्थानांगौ होननायखायसो आङो होदों आरो बे रजायाबो आंखौ बुंबाय भिडिअ मोनसे लाबोफिनदो जाहाथे बिसोरो मिथियो जायगाफोरखौ मिथिनाय बायदि आरोना नोंथांमोना ध्यान खालामनानैहाय फैबानो जाबाय फैनोब्ला ओमफ्राय मानसि सासे लाबोफा होजाग्रा सालायग्रा जेन'बा हारसिङै दाफै मालाबाबो हारसिं फैनाय मानि नोंथाङा थांनो हानाय नङा आरोना होजाग्रोमनानै नोंथाङा थांनो हानाय नङा मानो गारिबो सालायनो हानाय नङा बे खावसे बिराद सायो आरो नों एसे आन्दां मोन्दां मोनगोन थ' बिनिखायनो नोंथाङा हारसिं फैनो नाङा जाय व्यक्तिफ्रा फैगोन बे फैनायजों लोगोसे सासे फैफा जाहाथे फैफानानै बेखौ सापर्ट खालामनो हायो बेखौ लांफिननो हायो नोंथाङाथ' गारिबो सालायलांनो हानाय नङा मिथिबाय ना आङो खमसे खम आङो देहा गोराब्लाबो आङो आरामसे बे 12 घन्टाया आङो माने सानायजोंनो उसुखुथु आरोना उसुखुथु माने बिराद गावखौनो गाव केयार खालामनो हायाखै आरोना गोदाव सोराव जादों आरो बेबायदि सानाय मानो होनना बुङोबा बे गन्थङा गोरलैसो नालाय बे गोरलै जिनिसाव जुदि नाङोब्ला माबा मोनसे सानाय जिनिस जाखाङोब्ला बिराद माने खर'आव नाङैयो आरोना डाइरेक्ट खर'सो नालाय थ' बेनिखायनो नोंथाङा साबधान सासे लोगोखौ लाबोफा आरो थ' हामबायसै नोंथाङा सासे होनायनि सासे होदों बेखौ नायलांबावदो एकदम प्रुफखौ आङो खोन्थानोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना नोंथांमोन नै लावथि सैखाबाय औवानिफ्राय बानायनांगौ हो जिखुनु जा गनजोंनो जाया हो गासै गनजों जाजोबा मानो होनना बुङोब्ला गना मोजां जानांगौ आरो थाबथानाय जानांगौ थुलाया थाबथानाय जानांगौ थुलाया जुदि थाबथायाब्ला गन्थङाव थाबोनोबो हागौ ना गन्थङाव थाबोबाथाय प्रब्लेम जागोन गन्थंनि फिथरा इसेनो फिसा बेखौबो गनखौबो इसेनो फिसा खालामनांगौ जुदि गन्थङा जुदि मामाया फिथरा जुदि गिदिरब्ला बेखौ गिदिर खालामनांगौ आरोना गनखौहाय गिदिर खालामनांगौ बाबु थां टर्च लाइट नोंसिनाव होजाग्राया नैबेनो नै बे बाबुआनो एसे नाहरसाय बाबु बे बाबुआनो होजागोन आरो मास मोनफै जाखोन्दों 6 मास मास मोनफै जाखोन्दों मास मोनफै 6-7 मास ए 6-7 मास जाबावबायसो होमबाथ' थाबनो हामगोन फिसा गैया आयौ टर्चबो नांबावगौसो नै थैबाय सासेलै टर्चबो नांबावगौसो टर्चखौ मानो नांगौ ओमफ्राय बै खना खना थाफैनाया जाहैबाय नायग्रा बिसोरो मोननैबो दं नामा फिसा फिसासोथ' नै फिसा फिसासोलै फिसा फिसासो दासो जाहांदों थाब गागोन ना थाब गायो फिसा फिसासो मथा मथि बुरजा गिदिरबाबो गोबावबाबो 15-20 केजिनो गाखायो ओमफ्राय बिसोर नायग्राफोर हनै बिसोर इउटुबाव होनो नागिरदों इउटुबाव औ गावहाबो मैया होजादों मोनायाव आं मैया होजादों आं मैया नै बिदि होजादों जेबो नङा हायो खारनैबो होनो हाया खारनै होबाथाय थैगोनसो नामा माने बन्द' जाजोबो ना होग्रोमोना बे बन्द' जागोन आरो आंना दाबो बन्द'यैनो दं आंना दाबो बन्द'यैनो दं आरो माने मा होननांगौ जाखो दा खोन्थाजोबा बाबुआ गिगोन ओंखायनो खोन्थाखाला आङो खोन्थाथ'ला दा नङाबा होजानाय नङा बे खारगोनसो माखासे मानसिखौथ' खाख्रबनानैसो होनांगौ गिलाबायबाय नामा नङा इसिबां मानि नङा आंखौ मैया खानो हायाखैना
जाबाय नै सैनाया ओरैबायदि फिसा खालामनांगौ माने बेनाथ' गोरलैसो नालाय गोरलैसो थ' बिनिखायनो बेखौ गनखौ फिसा सैबाय नै आंना मैया बेनिफ्राय देरसिनमोन बै गुदिनिफ्रायबो देरसिन ना बै गुदिनिफ्रायबो देरसिनमोन आरो आंखौ मैया होदों नालाय थ' दिनैहाय नै फंबायखौहाय होबाय खै बोसोर जाखो बाबुआ 18 प्लास 18 बोसोर जाबायनो 18 बोसोराव होजायो खिन्थु 13, 12 बेफोरो होजाला रिक्स लानांगौ बिरादनो मानो होनना बुंबा सहायनो हाया जायो बेनिखायनो गोरलै मानसिफोरखौ होआ आरो बेबायदि हागोन दा बाबुआ हागोन दा होजानो हागोन नायनोसै नायनो माने होजाखासिगोन नोङो दिनैहाय सैखाबायबा हनै अबावथो गवा नोंलाय नायनोसै होननानैथ' जाला सैखाबायनो गनानो एकदमबारे नों होजायो नै दानिया खारबायसो हाबाब बे टर्चखौबा मानो नांगौ जाखो बे टर्चखौबा मानो नांगौ जाखो चाइनिस होनोब्रा हा चाइनिस सेरनानै नायनो चाइनिस सेरनानै नायनो आदसा टर्चबो नांगौ नै लोगोफोर टर्चखौहाय बेसे गिदिर नांखागोन खोमा फिसा जानाय नङा सैखांबाय नै जाखैनि दाबो एथ' फिसा खालामनांगौ गैला माथो सैख्लाबजोब्बाय नै नोङो नै मा होनदों मिथिबाय दा रायजोफोर खोनासंलाय मिथिबाय बे बाथ्राखौ मिथिबाय बिदि सैग्रा थादो होनदां नै ओमफ्राय बिदि सैनानै मा मोनगोन आङो सोलोंनो मोनगोन आदसा बाबु प्लास्टिक लायो नै मुलिया जिखुनु जा मोनसे नै मुलिखौ नायदो रायजोफोर नोंथांमोना नायबाबो सिनाय नङा बिदैसो नालाय मा मुलि मा रोदा बेखौ नोंथांमोना मिथिनाय नङा बे टर्चखौ गाहायाव दोन टर्चखौ गाहायाव दोनसै गाहायाव दोनबाय आं आयु एथ' गिलिर जा गिलिर माथो चाइनिस टर्च नै प्लास्टिक लाबोबाय बेखौ जाहैबाय आखायाव गाननांगौ ओमफ्राय नैबाव थुला दङ थुला लाबाय थुलाखौ फानसिगोन गनाव बाबु मा जायगा बियो थाकामपुर भरत नोगोर थाकामपुर बै गिर्जाया मा गिर्जा बेलाय NLC नेलल' नुदों आं NEL सिखौ फुल लिरदों आरो बेवहाय आदसा चार्ज होबाय खेबसेनो थिगानो आंलाय माथो गरसेया गैया नंदों आखरा आन्दायबाय थादों आङो माने सब समाय बेखौ सिखौ हैफायो नालाय बयबो नोंसिनाथ' सि गैया जाहैबाय औ दे नै बिदि फानो नै बिदैसो मुलिया बिदैसो नायग्राफोर नैसो दिनै मोनसे फुननानै 20 दिनसो थादो ओमफ्राय मोनसेखौ औ न'आव जाजाग्रोदोंमोन न'आव जाजानानैसो आं रोंदों होमबासो रोंखायोबो नालाय औ आंना हिन्जावा ओंखाम ओंख्रि संनो अनेक उसुबिदा मोनबाय खर' सायोमोन ओमफ्राय एकदम बिटिया जुलिनि सासे बियो फैनानै आं फोरोंलांबाय रोंनानै थाखानाय बिदि जाथाराहाय सासे 20-22 सनसो सोलोंनायनिफ्राय फाहामबाय आं मेल्ला लेंहरो आंखौ मैया होखांबाय आंना गनखौनो बेसेबा गिदिर सैदों बियो मैया दिनैबा फिसा सैबाय हनै नोंसिनि गोलाव दोनदों गनखौनो दिन्दां फादांनो 10 मिनिट दोनदों आंखौ दिनै बेखौ बेसेबां दोनगौ बेबो 10 मिनिट ना बेना बांद्राय गोबाव दोननाङालै 8 मिनिटसो 7-8 मिनिटसो 8 मिनिट गोरलैसोना दासो औ फारनैजोंबो दंबाबो मोदैयाथ' गखाय जाहैबाय मोजाङैनो दिनैल'
बेनो राननानै साम' सोबनाय बायदि खेबसेल' होनांगौ साम' सोबनानै थल्ल' मोदोम गवा बेबायदि थल्ल' गगोन खरसेया खारसेया मालाबा होनांगौ 20 दिननि उनावसोनो 20 दिन 25 दिननि गेजेरावसो होनांगौ होयोब्ला गुदि थागोन जाहैबाय नै बिदि मुलिखौ मोननो थाङालै बिदि सोमबाय नै रायजोफोर आंथ' नुबानो गिसै दानिया बे थुलाजों बे गनथिजों नुबानो गियो सोमखांजोब्बाय नै एसे आलौगोन दे बाबु दे आलु खानांगोन ना आलौवो एसे आलौखारो आलुबा मोजां खानालाय बोरैखौ होगोरनो नोंनिबालाय बबेजों थोन मोनसिनो नायनि ओरै थोन मोनसिनो होमबा बेखौनो होगोन जेबो नङालै र' बाबु दलद थादे होबाय नै ओरै गंनानै थादो बाव खुदैया लेथ्राया बाव गारदे आब्लां फैबाय दा रायलायसै दलद थादो जेबो रायलायनो हाला बियो एबार माने बिदि ओरैबायदि खस्थ' जागोन आरो बिराद माने रायलायनायखौथ' बारहो गावखौनो मिन्थिनो नागिरा औ खर'आव नांहैजोबो बिराद नैबे खावसेया सिलाबो ओमफ्राय बे मेगना गोजा जागोन दा एसे गोदो बिजोंना 1 घन्टासो उन्दुथारनांगोन बे दा 1 घन्टासो उन्दुथारनांगोन बे गनखौ दावलायदे बाबु गनाव दाफना मोदैखौ फसर आंना हिन्जावा खारसैमोन आलौनानै मैया आं जाबायदि मिथिदों होजानानै बिदि मैला गजोबगोन आरोना ओइ जायथैसे ঠিক আছে দে মজিদ ঠিক আছে দে 22 दिननि उनाव नायसाय मा अबस्था जादों मानसिया मा अबस्था जादों नायलाय मोदै गजोबबाय जाय होदाजों एसे मिथियो ओरैबायदि सायो नोंबो होजायो बख'नोसै मोदै गलायलायबायलै सिथ्रिजों आसथे फुगारदो बुंखाया बे दानाफ्ले दे गन्थंखौ दानाफ्ले फोरोंबाय ओमफ्राय आंनि हिन्जावखौ होबाय मेला मानसि लिंहरो एखमबा लाजिलायलाङो थांनो नों मानो लाजिनांगौ आं इउटुबाव हगारसै नै नोंखौ खेबगासिनो दं बे इउटुबाव हगारनो
लांदाङाथ' लोंनानै थाखुमायोबा गोथौ मोनसिनाव जाखो आन्दाय बे खुनु डाक्टारफोरजों हामखाया हामा हामखायाथ' ओमफ्राय ओंख्रिया माखौ खोन्थालांखादों नालाय एसे ना बेदर मोनजाया फुलकबि अलकबि बान्दा कबि बेखौ मोनजाया टमेट' गोखै मोनजाया आंनो दहाय ओंखाम गोजा जाहोदों बियो ओरैनो ओंखाम गोजा ओमफ्राय सबाय अनला बे मोनजाया नारजि मोनजाया खारै बुस्थुखौनो मोनजाया संख्रिजों जाहोदों आंनो ओमफ्राय दालि दुलि आलु थालु मोनजाजोबगोन लाव मोनजाया जोगोनार मोनजाया सासेया गिनानैनो ओरैसो नाहरबाय थासैनो खम सानथामल' दिनै मा बार दिनै शुक्रबार गाइखेर टेखेर लोंजोबो दिनै मा बार शनिबार रबिबार समबारनिफ्राय मोनजागोन बियो नायदो दा नै होनाय लोगो लोगो गुफुर जाखायो मुलि होबानो बे सिङा सिथरा थैखायो बे थैसामसो नालाय थैसो दं नालाय ओमफ्राय बे सल्ल' गसिगोन दंखानानै 7 दिन 8 दिनसो जाबानो बियो गन्थङा गेसाव गेसाव मोनामनाय मोनगोन सेवख'जोबो बियो गेसाव गेसाव मोनामबाथाय बे गावनो हारसिङै बुंसि बायदि फोरलाबबाय थानाय ओमफ्राय मोखां आंना मैया होनायानो गनोसैबो नामाब्रा आंना मैया होनायानो गसिगोनबो नामा आंना मैया होनायानो गसिगोन खोमा नांगौनोहाय नोंना सानथामसो सानब्रैसो नोंना मास मोनसे आयौ ओइ खाबायलै सेसलै फैसाया होआलै आं बेनो औ मोजां मोनबाय दा बाबु दे एसे उन्दुनानै थानांगौलै माने आन्दां मिन्दां मोनलाबायो नालाय गोदाव सोराव मोनलाबायो बे खावसे खर'खौ दांनायबाय थादों आङो दिनै मोनायाव खर' खावसे गैया बायदि मोनबाय थायो सानानैहायनो माने बे औ माने ओरैबायदि बेजों खरसाबो लानो हाया बेजों खरसा लानो हाया आंनाथ' मोननै जाहैबाय नालाय ओरै खरसा लाबा नैबे माथेनानै थायो ओमफ्राय ओरै खरसा लाबा नैबे दिगदार जायो बिदि जाबाय थादों मैया बेना मोननैबो ब्लक जाबायना मोननैबो ब्लक बेना मोननैबो ब्लक हासु गनसेयानो हाबजाया खगाखौ ओरै खालामनानै लाबाय थादों मोनायाव हां लानो उन्दुलांबा आरो बेबो बन्द' जायोना बावनानैहाय ओरै लाबाय थादों ओरै जारला माने आं बेखौ गनसे सैनो थिनसोमोन ओरै सुंख्रांनानै दोननो खुगाखौनो हाजारसो लायो थांनोसैथ' थांसै खामाय दं थांसैथ'